नमस्कार खुलुमबाय खोब गोजोननाय मोनदों आरो नोंथांमोन मिडियानिसिमबो गोजोननाय होबाय आरो साफ्रोमबो नायगिरि बिथांनिसिमबो गोजोननाय जासिहरबाय। दिनै जोंनि दोलोआव 200 जननिबो बांसिन गोबां दोलोनिफ्राय फैनानै जइन जाफैदों। बेफोरनि मादावनो दङ इउपिपिएल दोलो, बिपिएफ दोलो आरो बिजेपि दोलो। बे मोनथाम दोलोनिफ्राय फैनानै गोबां दैदेनगिरिजों लोगोसे बेयाव मान्यगण्य व्यक्तिफ्रा दिनै फैनानै जोंजों कंग्रेस दोलोआव जइन जाफैदों। ओरैनो जों इलेक्सन फोसावदिं बेलखौ बुंनो थाङोब्ला मैया सानसेल' जादों। मैयाजों दाखालिजों साननै जाबाय, दिनै सानथाम हाबगासिनो दं। सानथामनि गेजेरावनो जाबायदि मोनसे प्रिपारेसन जों दिनै मोननो हादों इन्टारनेलि, बे खोब बाख्नायथाव, खोब मोजां। बांद्रायखौ आं बुंनो थांला, खिन्थु जानाखि जोंनि नोजोराव दिनै जों नुनो मोनदों बांसिन रायजो राजाफ्रानो दिनै कंग्रेसनि फारसे नोजोर होनाय जों नुनो मोनदों। दिनै बयबो लुबैदों जे बिजेपिनि जानाखि अपसासन, बे अपसासननिफ्राय दिनै मोजां सासन मोननो थाखाय गोबां रायजो राजा बिथांमोनहा दिनैहाय गोसोआव जांख्रिखांनाय फैदों। कंग्रेस गभर्नमेन्टखौ आसामाव एबार लाबोनानै गौरब गगৈ सारनि नेतृत्वआव बिथांमोनखौ चिफ मिनिस्टार खालामनानै आसामखौ मोजाङै सालायनो थाखाय एबा सालायगोन बेखौ आसा खालामनानै गोबां हारिनि रायजो राजा बिथांमोनानो दिनै जोंनिसिम फैदों आरो जोंखौ खावलायदों जे एनिहाउ जेखुनु खेथ्रआवहाय फासयनो नाङा, जोङो नोंथांमोनजों दङ, जों मदद खालामगोन होननानै जोंखौ साहसबो होफैदों। दिनैनि दिनाव इलेक्सना आवगायनि बायदि जाला, एसे आलदा सिस्टेम जाबाय। सिगाङाव मा जायोमोन, बबेबा मोनसे दोलोआ दोहौ लाबोनानै गारि घरा बुरजा सालायनानै गोबां मानसि थुबुरमा देखायनानै गोबां जयनिं देखायनानै आवगायाव देरहानाय माखासे प्रसेस जों नुनो मोन्दोंमोन। खिन्थु दिनैनि दिनाव नुबाय बेनि मेइन उदाहरनानो जाहैदों दाखालि बिटिसिनि इलेक्सनाव इउपिपिएल दोलोआ बेसेबांबा गाजा गोमजा गारि घरा मटर लानानै मबिलाइज खालामनानै देरहानायनि अंख बिथांमोना देखायजोबदोंमोन, रायजोफ्राबो नुदोंमोन। खिन्थु लास्टआव रिजाल्टआ नुबाय जे बिथांमोना 7थाल' सिट देरहाबाय, बाखि गुबुन दोलोआसो 28 देरहाबाय। बेबायदि सिस्टेमनि जानाखि पलिटिक्स जोंनि बिटिसिआव जों दिनै नुनो मोनबाय। ओंखायनो एबाराव बबेबा मोनसे दोलोआ बबेबा मोनसेनि थाखाय फेक्टर जागोन बेखौ जों दिनै बुंनो हाला।